भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि मानगोनां बिथांनि मोनसे जोबोद गिदिरथार मोनसे सिमां जे सारा भारतआव जाहाथे जेरावबो दैनि मोनसे जाहाथे अभाब जाया आरो जायगा लानानै जायगा बे अमृत सर'बर बेखौ दै लोंनाय आबादाव दै जगायनाय बेजों लोगोसेयैनो जेराव दैनि आंखाल गैया बे ओनसोलफ्राव बे अमृत सर'बरनिफ्राय ना फिसिनाय बेजों लोगोसे बिनि सारिगिदिं बिफां गायनानै जोंनि एनभाइरनमेन्टखौ थिग लाखिनाय बेजों लोगोसेयैनो समायना मोनसे ओनसोल खालामनाय आरो बेयाव फैनानै मानसिफ्रा मोनसे टुरिजिमनिबो मोनसे माबा मोनसे सेक्टर जानो हायो बेयो बेफोरबायदि थांखिजों मोनसे अमृत सर'बरनि मोनसे थांखि लादोंमोन आरो बे अमृत सर'बरखौ दिनै नरेन्द्र मदि बिथांनि जोनोम सानाव जोङो चिरां जिल्ला हिसाबै जोंहा गासै 75 गं जोङो जिल्लायाव मोनबोदों अमृत सर'बर। बेनिनो काजलगाव साब डिभिजन थामहिनबा सिरलि हिसाबै जोङो 37 गं बेबायदि अमृत सर'बर बानायनाय जागोन। दिनैहाय थाइखाजरा भिसिडिसिनि सिङाव थाइखाजरा रेभिनिउ भिलेजाव बेखौ कमिउनिटि मोनसे फुख्रि हिसाबै बा अमृत सर'बर हिसाबै बेखौ फाउन्डेसन खालामनाय जादों आरो बे खामानिखौ आङो दिनै आंनि आखाइजों बेखेवनाय जाबाय आरो नैबे खामानिखौ जोङो नरेन्द्र मदि बिथांनि जोनोम सानाव बिथांनो मोनसे प्रेजेन्टेसन जों होनो सानदों आरो बे एखे थांखियैनो जोंहा आसामनि chief minister doctor Himanta Biswa Sarma बिथाङा आसामखौ भारतनि जौगासार मोनबा रायजोनि गेजेराव मोनसे बानायनो नागिरदों आरो बेनि गेजेरजों नैबे अमृत सर'बरनि गेजेरजों जिहेथु बेयाव रांखान्थिया मोनसे लोब्बा थागोन बे जिथु बानायनायाव 13 लाख रां खरसा खालामनानै बेखौ PNRD डिपार्टमेन्टनिफ्राय बानायनाय जागोन आरो बेखौ बानायखांनायनि उनाव बेनिफ्राय मोनसे रिटार्न नैबे गामि बा बे ओनसोला जाहाथे मोननो हायो ना फिसिनानै रेभिनिउ मोनसे आर्न खालामनो हायो जायजों जोंनि सारा नर्थ इस्टआव बा सारा आसामाव बे फुख्रिनि गेजेरजोंबो बा नैबे ओनसोलनि जे नांनाय जानाय आदारनियाव जेरै नानि गोनांथि जायो बेखौबो जाहाथे बेनिफ्राय प्रडाक्सन खालामनानै मोनसे रेभिनिउ आर्न खालामनो हायो आरो बेजों गोबां जोंनि लाइमोनफोरा बा बे गामि जे गामियाव बेखौ बानायनाय जादों थाइखाजरायाव बे गामियाबो जाहाथे रांखान्थि बिथिङाव इयुनाव बिथांमोननि न'खर सामलायनायजों लोगोसे इयुन जोलैखौ लेखा फोरोंनाय गेदेर गोलाव खालामनाय बे खामानियावबो जाहाथे हेफाजाब जायो आरो जोंनि BTR सोरखार मानगोनां प्रमद बर' दैदेननाय BTR सोरखाराबो बिनिफ्राय निस्सय जों आर्निं खालामनो जाहाथे हायो रेभिनिउ जाहाथे जोङो क्रियेट खालामनो हायो दा बेजों बे स्किमा गिदिरथार मोनसे थांखिनि गेजेरजों खालामनाय जादों। मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ आं साबायखर जासिगोन। आसामनि chief minister doctor Himanta Biswa Sarma आरो जोंनि BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर'खौ आं साबायखर जासिगोन जे दिनै चिरां जिल्ला बा जोंनि नैबे सिडलि ब्लकनि सिङाव बेबायदि हाबाफारिखौ लानो थाखाय जोंनि मानगोनां BDO जों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन अफिसार्सफोरखौ दिनै एखे लेटारियैनो बेखौ बेखेवनाय हाबाफारिखौ लानो होनायाव आं जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। मानोना बे आंनि समस्थिनि सिंनि मोनसे गामि आरो बेजों बबेबा मोनसे गामि बा ओनसोला जुदि जौगानाय फैयो बे जोंनि BTR ओनसोलनि जौगानाय जागोन। बबेबा मोनसे गामि बा ओनसोला रांखान्थि बिथिङाव बिथांमोनहा जुदि गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय जुदि जायो बे जोंनि BTR बा आसाम बा भारतनिनो जागोन। दा बेखायनो नैबे स्किमखौ जोंहा जोबोरैनो मोजाङैनो मावनांगौ दङ आरो बेखौ मावनानै इयुनाव जोङो मोनसे बिदिन्थि हिसाबै जोंहा लानांगौ। मानोना जों नुदों जे PNRD डिपार्टमेन्टनिफ्रायनो जोंहा ब्लकआव जे शेयार फैयो डेभेलपमेन्ट ब्लकआव बिनि गेजेरजोंनो थांनाय बाराव 60 गं अंगनबादि सेन्टार बानायनाय जादोंमोन आरो जाय सेन्टारखौ आसामनि डिपार्टमेन्टेल मिनिस्टार मानगोनां रनजित दास बिथाङा दाखालि क'क्राझार केबिनेट जायोबा फैनानै बे मडेलखौ नुफैनानै बिथाङा जोबोद गोमोनाय मोन्दों आरो बे एखे मडेलखौ नोङो बिथांनि डिपार्टमेन्टनि फैसानि गेजेरजोंनो जुदि बेबायदि मावनो हायोबा बिथाङा जेबो आइडिया गैयामोन निस्सय फैनानै गोमोनाय मोन्दों आरो बिथाङा बुंदों जे बे मडेलखौ जोङो BTRनि बायजोआवबो लानानै थांनांगौ। दा बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव मोनसे मडेल जाबाय बियो मोनसे बिदिन्थि जाबाय बियो आरो जोंहा नैबे अमृत सर'बरखौबो जों बेखौ बिदिन्थि महरै लानांगौ। आं ओंखायनो गामिनि साफ्रोमखौ आं खावलायदों मानगोनां BDO बिथांखौबो खावलायदों जों जयैनो बेखौ मोनसे बयनिख्रुइ गुबुनफोरनिख्रुइ साबसिन हामसिन मावनानै दिन्थिनांगौ आरो बेखौ जोङो मडेल हिसाबै लानांगौ। जेब्लानो साबसिन हामसिन मावनानै दिन्थिगोन अब्लानो बेयाव आरोबाव। नोङो भारत सोरखारानो जा, आसाम सोरखारानो जा, जायखि एजेन्सियानो जायाथों मानो, बिथांमोनहा फैनानै गोजोननाय मोनोबा आरोबाव बेबायदि एडिसनेल माखासे जोङो मोनदेरबावनो हायो नामा, नैबे जिनिसखौ जोंहा नायनांगौ आरो बेखौ सिगाङाव दोननानैनो जों खामानिखौ निस्सय मावगोन आरो बिदिनो जाफुंसार होगोन।